हेलौ लोगोफोर, आंनि मुङा मिस्टार जाफुंसार मोसाहारि। नोंथांमोनहा नायदों आं रमान्टिक इउटुब चेनेल। बेनिखायनो गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। स' बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि सोरबाफोर आंनि बे आं रमान्टिक इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै दानो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै दोनलां। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे मोजां मोजां रमान्टिक आरो माखासे रियेल लाभ स्ट'रिनि बागै खोथा सावरायनो आं जुजिगोन अरायसम नोंथांमोनजों लोगोआव थानानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माखासे सिख्लाफोरनि बागै एबा रमान्टिकआव हाबनानै थानाय बे सिख्लाफोरनि बाथ्रा आरो माखासे हिन्जाव माहारिनि बाथ्राखौ आङो दिनै सावरायनो आखायाव लादों। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। आं मा बुंनो लादों नोंथांमोनहा मोजाङै फारि फारि खोनासंलां आरो भिडिअ'नि सायाव माबाफोर गोरोन्थि मोन्दोंब्ला नोंथांमोनहा अन्नानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर, दानिया भिडिअ'खौ नोंथांमोनहा नायलांदो फारि फारि। दायो लोगोफोर, मोजां मोननायनि बेलायाव जोङो गोबांथार बाथ्रा खोनानो मोनो एबा नुनो मोनगासिनो दङ जे सेंग्राफोरहा मोजां मोननायाव माने बेखार सेंग्राफ्रा, आरो आं सेंग्राफोरखौबो बुंगोन, थारमाने मोजां मोननायनि बेलायावहाय सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायो। मोजां मोनलायखांनायनि उनाव सिख्लाफोरा सेंग्राफोरनि सायाव अजद होयो, खामायनो रोङा, माने साख्रि बाख्रि गैया। बिनि बागै मेरला सिख्लाफोरानो बुङो, गोबांथार सिख्लाफ्रानो बुङो, खामायनो रोङा, आं नोंजों हाबा जाया। माने मोजां मोनलायै मोनलायै मोनलायनोसै, उनावहाय बे सिख्लाया बुंनोसै, आं नोंखौ गारनानै थांगोन, आं नोंजों हाबा जानो हाया, नोंहा रां रुफा गैया, आंखौ नों मोननो दालुबै। बे खोथाखौ बुंनायनि उनाव नोंथाङा मा सानगोन? थारमाने बे खोथाखौ बुंजानायनि उनाव नोंथाङा नोंथांनि गोसोआव मा साननाय फैगोन, दा बेखौ आं बुंनो सानदों लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनहा एसेबांनाखि बेखार लोंनाय जानायाव बेखार जायालासिनो नोंथांमोनहा दानि खोथाखौ सानदो। जेन'ब्ला नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नोंथाङाबो जेन'बा बुंजाखांबायानो जानांगौ मोजां मोनदोंब्ला, आरो उन्दै बैसोआवथ' बिदि एसेबां माने गैया। जेब्ला हाबा जागोन, हाबा जानायनि सम फैयो, अब्ला नोंथाङा निस्सय बुंजाखाबाय। नोंथाङा जुदि बेखारै दङब्ला, मोजां मोननाय सासे दङ नोंहा, ओमफ्राय बेजों नोङो हाबा जानो खोथा रायलायदों आरो नोंहा साख्रि बाख्रि जेबोआनो गैया, दा बे खोथायाव नोंनि जिएफआ बे खोथाखौ बुंखागोन, निस्सय बुंखागोन। मानो बुङो होननानै बुङोब्ला लोगोफोर, बिसोरहाबो संसारनि माखासे खोथा सानहरनो गोनां जायो। संसार जानायाव मा मा नांगौ, मा मा फिसा फिसौ फोरोंनाय मानाय, बेफोरखौ सानहरनो गोबांथार बिसिनि खर'आव फैयो बिदि खोथाया। बेनिखायनो लोगोफोर, बिसोरो उन दाहाखौ लानानै बेबायदि खोथाखौ बुंनो गोसो जायो। लोगोफोर, बेनिखायनो जोङो गारनानै थांजानो गोनां जायो सम सम। आरो नों बेखारथारबा नोंखौ गारनानैबो थांखाथारगोन बियो। थार अननाय होदोंब्लाबो लोगोफोर, थार अननायजोंल' जाया होननानै बिसोरो सानो। थारमाने दानि जुगाव रां रुफानि जुग होननानै सानो। दा माखासे बिमा बिफाफोराबो बिदिनो मोजां मोननायखौ बोखानानै सोरबा गुबुन माहाजोननो हरगोन। दा नोङो थारमाने जों हौवाफ्रासो सांग्रां जानांगौ आरोखि बे खोथायाव। जोङो बेखार जायालासिनो माबा मोनसे मावनानै जानांगोन, माबा मोनसे मावनो हानांगोन। माबा मोनसे मावनो हाब्लानो जायखिया जोंनो इजियैनो मोजां मोननायखौ, गावनि मोजां मोननायखौ गुबुननो बिलाइनो गोनां जाया। लोगोफोर, निस्सय माबा मोनसे मावनो हाबानो नोङो बे हिनजावखौ मोननो हागोन गोरलैयैनो। दा बेनो लोगोफोर खोथाया। जिउआव जोङो लोंनाय जानायखौ इसेबां माने गोनांथि होननानै सानालासिनो जोङो गावनि माबा मोनसे मावनो, थांना थानायनि माबा मोनसे राहा लामाखौ नागिरनांगोन सेंग्रा बैसोनिफ्रायनो। दा जोंनि बैसोआबो थाङा नङा थाङो दसे दसेयैनो। दा बेनो, दा हिनजावनि बिमा बिफाफोराथ' गावनि फिसानि खस्थ'खौ सहायनानै थानो हाखाया। माने गावनि फिसानि मोजांखौ बयबो लुबैयो, ओमफ्रायो जोंहासो फाग्ला जानो गोनां जायो, थारमाने जोङो गोसो बोरनो गोनां जायो। ओमफ्राय सिख्लाफोराबो मोजां मोनो, मोजां मोनै मोनै मोननोसै, ओमफ्राय उनावहाय बेबायदि होननानै गारनानै थांसै। उनाव बे खोथाया नोरैबायदि जायो, थारमाने लोगोफोर, मोजां मोननायाव बांसिन हास्थायो हौवा मानसिया। हौवा मानसिया बांसिन हास्थायो गावनि गार्लफ्रेन्डखौ मोननो, नाथाय बेहा जेबो गैया। जायखिजाया सासे हौवानि एगजामपोल लादों आङो। जायखिजाया बेहा जेबोआनो गैया, अब्लाबो बियो थार मोजां मोनो, थार अन्नाय होयो। नाथाय बेहाबो आखाइ आथिं दं, सानसे बियो मावनानै जानो हाखागोन। खोनादोंना नोंथांमोन? बिहाबो आथिं आखाइ दङ, मोजां मोननायखौ लानानै बियो सानसेब्लाबो माबा मोनसे मावनानै जानो हाखागोन। नाथाय बे बाथ्राखौ बै हिन्जावा बुजिस'वा, मानोना बियो साख्रि गोनांखा, थाखा फैसा गोनांखा हिनजाव हौवाखौ लुबैगोन बै समाव, जेब्लानाखि बियो संसारनि खोथा सानहरगोन। बे खोथाखौ बुजिला। बियो खामायनो हायो, आखाइ आथिं दं होननाय खोथाखौ बुजिला। बेनो नांगौ थारैनो रां रुफा गोनां हौवा। दा बे खोथाखौ बुजिलायनानै मोजां मथन खामायनो थिनोब्ला एबा हिनजाव माहारियाबो नेनानै थायोब्ला साफ्रोमनिबो मोजां मोननाया बेखार जानानै थाङा आरो साफ्रोमनिबो मोजां मोननायाव खैफोद फैनाया एसेबां मानि जानाय नङा आरोखि। लोगोफोर, आं सैथो बाथ्रा बुंदों। नोंथांमोनहा मोजां मोननायनि सायाव मोजां मोजां बाथ्रा खोनानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बेखौ बुंबाय। लोगो नोंथां, जुदि नोङो नोंनि गार्लफ्रेन्डखौ गारनानै थांजानो गिदोंब्ला माबा मोनसे नोङो दिनैनिफ्रायनो मावनो आखायाव लादो। नोङो लोंनाय जानायाव जुदि गब'नानै दङब्ला बेफोर हुदाखौ नोङो गारदो। लोगोफोरजों ओंखारनाय, बेरायनाय, मोना गुना बहायबा थांनाय, बेफोर हुदाखौ नोङो गारजोबनानै दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो नोङो माबा मोनसे मावनो गोसोखांदो। होमब्लानो नोङो नोंनि मोजां मोननायखौ गोरलैयैनो मोननो हागोन। आरो बेवहाय मानिलायनाय थानांगोन, हिनजावाबो मानिनांगोन, सहायनाय गुन थानांगोन आरो सहायनो हानांगोनलै लोगोफोर। सहायोब्लासो सहायनायनि फिथाइया गोदै। बे बाथ्राया जेरावबो दं आरो जेरावबो दं। दा आं बेखौनो बुंनो सानबावदों, मोजां मोनलायदोंब्ला नोंथांमोन गासैबो हिनजाव माहारियानो एसे साननानै नाय। नोंसोरो गावनि गोजोनखौल' लुबैनानै गुबुननि दुखुखौ नायनानै थानो दा लुबै एबा गुबुनखौ दुखु होलांनो दा लुबै। दा नोंसोरो माहाजोन थाखा फैसा गोनांजों डाइरेक्ट हाबा जाहैबाय। दा नोंनि बिएफआ नायदो, दा मा अबस्थायाव थागोन। दायो सासे हौवासानि लाइफआबो बेबायदियावनो बरबाद जायो। साननानै नाय, नों एसेबां मोजां मोननानै, नोंनो एसेबां अन्नाय होनानै बे सेंग्राया नोंजों नेवसि जालाङोब्ला बिनि लाइफआ बरबाद, बिनि लाइफआ बरबाद। नोंखौ मोजां मोनदोंमोन बियो, अराय सम दुखु सुखु रानलायनानै संसार जालांनो होननानै नोंनो खोथा होदोंमोन बियो। दा बे खोथाखौनो नोङो सिफायलाङोब्ला बिनि लाइफआ बरबाद। इयुनाव बेहा जेबो गोजोन गैला, थारमाने बेनो गोजोनखौनो नांला। नोंनो नेवसिलांबायब्ला बेखौ, नोंनो दुखु होलांबायब्ला बेखौ, हयथ' बियो सानदोंमोन, इयुनाव आं आंनि सनाखौनो लानानै आङो थाखा फैसा खामायनानै हाजासे अन्नायजों लोगोसे बिनि लुबैनायखौ, हास्थायनायखौ सुफुंनो नाजागौमोन। लासै लासैब्लाबो, आखाइयाव दा रां गैयाब्लाबो इयुनाव आङो सनाखौ आलो गोजोनै दोनगोन, बियो सानदोंमोन। दा बे साननायखौ नोङो सहायनो हायि जानानै थाखा फैसा गोनांखा सेंग्राजों हाबा जाहैनानै बेखौ दुखु होलांबाय। दा बिनि लाइफआ बरबाद। दा बियो बिनि साननाय गासिबो फेलें। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला जेब्लायबो, जुदि नोङो डाइरेक्ट थाखा फैसा गोनां हौवाजों जेबो रिलेसन गैयालासिनो डाइरेक्ट हाबा जाहैयो, सोरनिबा रायथिनायाव, सोरनिबा नारसोमनायाव नोङो जुदि हाबा जाहैयो, नों मोजां मोजां गाज्रि मोनथिया, बेबायदि हाबा जाहैनायनि सायाव गोबां नुनो मोनो नोंसोरो जे नोंहा न'खरावनो जेबोआनो गैया। जेन'ब्ला हमनानै लादो, हिनजावनि न'खराव जेबो गैया, गरिब। ओमफ्राय दा गुबुननि नारसोमनायाव बियो हाबा जाहैनो गोनां जाबाय गुबुन माहाजोन न'खराव। गावनि मोजां मोननायखौ सिन्थाय गारनानै थांनो गोनां जाबाय बियो आवा फावा गावनि लाइफ पार्टनार नागिरनो। दा बे खोथायाव फैयो एखमब्ला समाव रायजानाय, नों हाबा जाहैदोंब्लालाय मा जानो, बियो माहाजोन मानसि, गुबुन हिनजाव लाबोनोबो हागौ बियो। फ्रायानो जायो, जायाखौ दासान, जायाखौ दासान, बेबायदि फ्रायानो जायो नोंथांमोन। बेनिखायनो जोबोद सांग्रां जा। गावनि मोजां मोननायानो असे जेब्लायबो। नोङो गावनि मोजां मोननायजों नांलायनो हागोन, गोसोब्ला बुलायनोबो हाबावोसो। बेवहाय नोंनि बयफ्रेन्डआ इसिबां मानि माबा थाया बेवहाय। नाथाय जेब्ला नों बै न'खराव हाबा जाहैगोन, नोंनि गासिबो खर'आव जेंना नुजाजोबगोन। दुखु सुखु सोरजों रानलायगोन? नोंनि बयफ्रेन्डजोंसो नोङो दुखु सुखु रानलायनो हागोन। हाबा जाखांनायनि उनावब्लाबो नोङो मिनिलायनाय, गाबलायनाय सानैजों अरायसम रानलायनानै लानो हागोन। नाथाय नों बै हाबा जाहैनाया बियो माहाजोनल'सो, बियो थाखाल' खामायो, बियो नोंजों जेबो गुमुरानो गैया। हाबा जादों हय, नोंनो जेबो अननायखौनो होआ। माखासे मानसि दं, आं गासैखौबो बुङाखै आरो। मोजां मोनलायनायाव नाथाय दुखु सुखु रानलायनाय गैयाब्लाबो अनलायनानै जानाय बेवहाय बांसिन फैयो। नाथाय नोङो थाखा गोनां, रां रुफा गोनां होननानै, रांजोंनो गासिबो होननानै नोङो सुखु नागिरनो थाङोब्ला बेवहाय नोङो गोबां जेंना नुजागोन, गोबां जेंना खर'आव रुजुनानै लानो गोनां जागोन। आं हिनजाव माहारिखौ बुंगासिनो दङ, हिनजाव माहारिफ्रा मानोना बे खामानिखौ मावबोगासिनो दङ जेब्लायबो। सहायनो हायियाव आरोखि। गावनि बयफ्रेन्डआनो एसेबां मोजां अनो, बेखौ गारनानै बियो थाङो, सहायनो हाया बियो। थाखा फैसा गैया होननानै गारनानै थाङो, नाथाय गावनि न'खरावबो गैया। दा बे गावनि न'खराव गैयिखौ लानानैनो एखमबा समाव बुंजागोन बियो बै गाव हाबा जाहैनाय न'खरजों, हयथ' बिमाजों, बिखुनजोजों बा गावनि फिसायजोंनो एखमबा बखिजानो गोनां जागोन, हयथ' बियो सहायनो गोनां जागोन। नाथाय नोंनि बयफ्रेन्डआ बेफोरबायदि सहायनो नोंखौ होनाय नङा। गुबुना नोंखौ दुसियोब्ला बियो नोंजों लोगो जागोन अराय सम। बे खोथाखौ नोंसोरो गोसोआव लाखा आरोखि जेब्लायबो गावनि बयफ्रेन्डखौ गारनानै थांनायनि सिगां। नोंथ' गावनि बयफ्रेन्डखौ लाइफखौनो सिफायनानै गालांखाबाय, गुबुन हिनजावबो लानानै बेहा गोजोन गैला। बिनिखायनो लोगोफोर, मोजां मोनलायदोंब्ला मोजाङैनो सहायलायनानै जुलिखौ जा सानैजोंनो, बेवहायो साबसिन अनलायनाय आरो संसारावबो साबसिन जानानै फैगोन। नोंसिनि संसाराबो जोबोद मोजां जागोन। नोंनि बयफ्रेन्डआ सानसे नङा सानसे खामायनानै नोंखौ जाहोखागोन, बेनिखायनो सहायलायनायानो साबसिन। दा लोगोफोर, बुंनांगौ खोथायाथ' गोबां दं, जोबनो गैयि खोथा दं। बे रमान्टिकआव गोबां बाथ्रा हाबनानै दं। बे भिडिअ'आवबो गोबां जोबनो गैयि बाथ्रा हाबनानै दं लोगोफोर। दा बेखौ खुगाजों बुंनानै फोजोबनांगौआ जाथावा, गोबां गोलाव जागोन भिडिअ'आबो। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जा, सासे हौवानि लाइफखौ बरबाद खालामनो दा सान। मोजां मोनलायदोंब्ला थार अननाय होलायनानै नोंसोरो सहायलायनानै सानैजोंनो जुलि जा, गुबुन लामाजों आगान दासुर। बे बाथ्राखौल' सान, जों सानैजों मोजां मोनलायगोन, जों सानैजों अराय सम थागोन, थैस' थांस' सानैजोंनो संसार जालांगोन, बे बाथ्राखौल' सान। जेब्लायबो नोंसिनि मोजां मोननाया जाफुंगोन। आरो मोजां मोनलायनायाव, मोजां मोनलायनाय समाव ना साख्रि बाख्रि थाखानाय बांसिनानो जाया, मानोना फरायनाय समावसो मोजां मोनलायनाया सोमजियो। दा फरायनायखौ गारनानै साख्रि मोनगोन बेखौ आसा दा खालाम, थारमाने जागोन लासैनो। बे फरायफुनाय समावनो हिनजावफोरा गारनानै थाङो, नाथाय हिनजावफोरा गारनानै थाङो, सासे हौवानि लाइफखौ सिफायनानै थाङो। मोजां मोनलायबाय फरायसा समाव आरोखि, स्टुडेन्ट समावसो मोजां मोनलायखायो। दा बे स्टुडेन्ट समावनो बियो गारनानै थांबाय नोंहा साख्रि गैया होननानै। आरे साख्रिखौ बहा मोननो स्टुडेन्ट समाव? नोङो फरायनानै गिदिर मानसि जानानै हाबा जानाय सम जाब्लासो, थारमाने साख्रि मोननाय सम जाब्लासो बियो साख्रिखौ नागिरनो हागोन, साख्रि लानो हागोन। दा बे साख्रि लानाय समखौनो नेयालासिनो गारनानै थाङो, नोंहा साख्रि गैया, आंखौ दालासै, आंखौ मोननो दा लुबैसै होननानै। दा बिनि लाइफआ बरबाद जागोन ना जाया लोगोफोर? दा बियो फरायनोबो गोसो जाला नोंजों गारनानै थांजानानै। बियो फरायनोबो गोसो जाला, हयथ' बियो फरायनायखौ गारनो थांबाय। फरायनायखौ गारनानै बेहा लाइफआव जेबो गैला ना, गावनि मोजां मोननायखौनो मोनबाय ना गावनि फरायनायानो जाफुंबाय। दा बे लोगोफोर, बे खोथाया फैगासिनो जोंनि रियेल लाइफआव, रमान्टिकआव। बिनिखायनो लोगोफोर, फरायदोंब्ला मोजाङै फराय। हौवाफोरनि खोथा बियो, फरायदोंब्ला मोजाङै फराय आरो फरायनो हायाब्ला माबा मोनसे खामानि मावनो दिनैनिफ्रायनो आखाइयाव सायख'नानै ला। लोगोफोर, भिडिअआ गोबां गोलाव जाबाय। नोंथांमोनहा खोनासंनानै माबायदि मोनदों? खोथाखौ गोसोआव नांदोंना नाङाखै आरो दुखु मोनथाव नंगौना नङा बे दिनैनि भिडिअआ? नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। लोगोफोर, भिडिअआ गोलाव जाबाय, नोंथांमोनहा बिनिखायनो जोबजासिम नायदोंब्ला गोजोननाय थाबाय। लोगोफोर, दायो आङो बेबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन। मोजां मोजां आंनि गोसोआव फैनाय बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। हयथ' नोंथांमोनहा सानस'नो हाया, माब्लाबा समाव मोजां मोनलायदों, गारलायदों, बेबायदिबो दङ। दा बे बाथ्राया आलदा। दा थार मोजां मोननायफोरनि सायाव खोथा सावरायदों आं। गोबां मानसिफ्रानो फाग्ला फाग्लि जागासिनो मोजां मोननायनि बादै, गारना थांजानायनि। सोरबा थैदों, सोरबा फाग्ला जादों। दा बेफोरनि थाखायनो जायो, बांसिन हिनजावानो खालामलाङो। आं बुंबोखाबाय, गोबां बुंबोखाबाय सिगांनि। थारमाने आङो दा बुंबोनाय बाथ्राफोरा गासिबो बांसिनानो सहायलायनाय थानांगौ। सहायलायोब्ला नोङो गोजोन फिथाइखौ मोननो हागोन, नोङो अनलायनानै जानो हागोन। नाथाय नोङो थाखा फैसा गोनां मानसिजों डाइरेक्ट हाबा जाहैयोब्ला नोङो जेबो गुमुर गैयालासिनो नोङो रायजानोबो हागौ, सहायनांनोबो हागौ, बुजानोबो हागौ, एखमब्ला समाव गोदान हिनजावबो लाबोजानो हागौ। दा बे बाथ्राया फैयो, नोंनि जुदि नोंनि मोजां मोननायजों नोङो हाबा जागोन होननानै निसय सहायनो हायोब्ला बेयावहाय गोजोना फैगोन आरोखि। दा बे बाथ्रा लोगोफोर। स' दिनैनि भिडिअआ अब्ला बेखिनियानोसै। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट खालामथार। सोरनोबा मोनथिहोनो लुबैदोंब्ला शेयार खालामथार दे लोगोफोर। सोरबा बयफ्रेन्डफोरा नायदोंब्ला गावनि गार्लफ्रेन्डनो शेयार खालामना होथार आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय लाइक खालामथार लोगोफोर। आरो चेनेलाव बोरैबा सोरबाफोर हाबसनफैबाय बायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां, मानोना नोंथांमोननि सेराव आं बेबायदिनो मोजां मोजां रमान्टिकनि बागै खोथा लाबोबाय थायो। नोंथांमोना खोनासंनानै गोसोआव गोजोननाय लानो हागोन। दे अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायलायसिगोन। अब्ला thank you.